हेलौ लोगोफोर नायगिरि नोंथांमोन दिनै गोदान भिडिअ फरायहरबाय नोंसोरखौ आरो आसा खालामबाय बयबो नायगोन होननानै नोंथांमोना नायनायबाय थादो दिनै मोनसे गोदान भिडिअ शुटिं फैगासिनो दं बे ब्लगानो बिथांनि फार्स्ट ब्लग मोनखो मानि बेगखौ बोदोंनो बेस्रा ओमफ्राय मानि बेगखौ बोनानैहाय आरो न' गंसेल' होदोंनो वा ओरैबायदि मानि बेगखौ गोमदोंथारोमोन दां मालानो बुजिबाय आरो मानि बेगखौ बोनानै आरो थाबाय बिसिनो जादों गाव आरो थाबाय आरो गारि लायसिनो बायदो मोनफैबाय जोंना केमेरामेना केमेरा लानानै खेबलागासिनो दं बिराद मोजां गामियाबो बिराद मोजां मोनफैबाय दामग्राया नादो नानि सोर आं नोंखानाय फुरा बोरै खन्थेलायनि बेफोरखौ एक्टर दोनलाबाय आंनो राना नै फार्स्ट भिडिअनो आं ओंखारनायसै जोंना एक्टरा नैबे बिथाङानो बे जागोन बे एलबामनि मेन हिर' रनानै फैद' जोंहा सानैजों मोसानोसै फैद' आंबो मोसाफायो सोरजोंलाय मोसाफायो होनग्रायालाय बेवहाय ना सोरथो दे दा कुइसन एसे मा नाममोनलाय ना गुद्राया नाबो गुरा हागंसो गुरो मैना ना मा होनदों मानो मोसाद' मोसाद' दे मोसाद' औ मोसादो मोसाथोंरा दे मोसाद' आं खेबसे नोंखौ दाना नों मोसायो दा मोसादो दे जोंना बिथांना ओरैनो सान्दुं गोसायाव जिरायनानै दं साइकेलाव जिरायदोरा दा गोसोम जाजोबगोन नोंसो बुजिबाय गुफुरद्रायखाय आरो नै गोगोम साइज बियो एकदम साइज गोसोथोनायबो गैखायानो लानोबा लादो औ दे नानि लाजिया खारबाय नै बेखौ नायदो होनबालाय आं मोदोम देरद्रायोलै आंखौ दा नाय मा होनदों मोदोम देरद्रायो हिनजाव नायहोनाया मोदोम देरद्रायबावो आरो ना ग्राफ्रा ना बिथांमोनहा रेडि दंजोबखायो दिखोना उल्थासो दिखोबाय ओमफ्राय उनजों ओरै खोख्लै दिसख्लोंना मा केमेरा बियो नायलाय आयौ मोजां नुदोंथ' नै दे फैफिनबावलाय मिया ओरैसो खेबनांगोन Ladu, stick nama. Nah, nagasin dong. Bisa gunung sebar nah. Cameraman, asal. Rengali, kipnya rengal. Lagai kasih nama nih, guys. Dilaideng nama. Kok ladu. Oh ladu. Hey, stop. Luar जोबखा. Hello guys mana जोंना मोसागासिनो दं. ओमफ्राय आंहा मोजाङै बरायनो रोङा. होनब्लाबो माबादो, साबस्क्राइब खालामदो. जोंहा आब' गेमस्रि बायदि बरायनो रोङा नालाय. ओंखायनो होनबाबो साबस्क्राइब खालाम आरोखि माबाखौ बैखौ चेनेलखौ. नों भिडिअ कल लादों लाफा आरो केमेरा लालायबाय नों दालाय केमेरा नांथ'आ ना
दा मोसानाय थालांबाय सासेया बोरै जायोलायखो ओरैनो जायासै जालायबाय नङा बे गासैबोना ओइ फाग्ला लो बिराद सान्दुं नै दाबो जाया माबाया नायदे बार नै जाबायमोनथ' बिराद मोजां मावनायना हो बोरै थांगोन बेखौ गोसोआव लाखा मोसानाया हनै सासे खारलांबायसो केमेरा खेबग्राया बिराद सान्दुं हाला साइकेलाव जिरायनोसै सान्दुं जाबाय सान्दुं बिदिनो जिरायना हरबाय थांसां मोसानायखौसो आरामसे साइकेलाव थानोसै नाहरसै नोंसोरबो नायलांबाय थादो भिडिअ दिनै एकदम औ रेडिबो होना नामा फाग्ला गोजालै मिथिबाय आयौ फाग्लालै आंनि जार स्पिकार गाबाय दा दे नोंसोर लेपटप माय रेडिअ थाखा रेडि होननाय सर' गैया मिउजिक खोनाबानो मोसाना नोंसोर माइक लायथां माइक गारखौ गोसोआव गैया हराखैबा नै मोसाग्राया दाना जुदासो जाफैजोब्बाय आरो ना एकदम नायलाय फैला जोब्बाय आरो ना गासिबो हाय हेल' मा बुंनो सानो आदा आंनि चेनेलावहाय चेनेलाथ' बयबो खुलिलायखायो अननानै मदद होदो हाजोमानि बे गोजायाव थुना हो नोंथाङा मदद हो बयबो गोसोयै बिबाय फोरबो गोसो होनानै अननानै बेनो आरोना दहायनिफ्राय दासिमबो नै केमेरामेनफ्रा सानैबो आंगायनानै थाबाय आंगायबायना नोंलाय मिलायलायाखै आरो ना प्रेक्टिस गैया लोगोफोर जोबलायबाय सुटिंआ दिनैथ' नङा दा ओमफ्राय दा दसेयाव लासिगोन सुटिंआ जोब्बाय नै चेन्ज खालामजोब्बाय दा बहा जागोन आंथ' मिथिया जोब्बाय नै दिनै मानसि फैबाय आरोना जाखांबाय लागासिनो दं माने हिन्जाव गोदानखौ नायनो फैनायमोन नामा हौवा गोदान नै बेनो हौवा गोदाना लकेसन गोदान ना नोंथां लकेसन गोदान फैगासिनो दं नै बा नायदो माने एक्टरजों एक्ट्रेसजों साइकेलाव गाखोना गोग्लैगोन होनदों नामा बायदि होनदोंथाय माने एक्टरा ना नायदो मोजां आं दाबो खिन्थानो रोङाखै एक्ट्रेसखौथ' दहाय खिन्थादों नै गोग्लैनानै दा दल'जोब्बाथाय गैला बे गाबैबाय थाबाय न'आव ओरैनो हिन्जाव मानसिना एसेयाव गाखोनाय हिन्जाव मानसिफ्रा दालाय नङा मोजां खोख्लैखा आं गोदानसो खुलिनो नागिरदों औ डाइरेक्टखा नोंथांमोना नायनानै थादो सानाबो गैया सान दंबाथ' माबा मोनसे जागौमोन दा जोब्बाय आरोना जोब्बायानो होनदो एसे दंबावोमोनदांथ' फोजोबथारगौ नामा मोनासै बेखौ आं बुंनो हाला जायफोर बिसोरनिसो जाहैबाय आंथ' मा बुंदेरनो हानो नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आरो नायनानै माबायदि मोजां मोनदों नोंथांमोना कमेन्ट हरदो कमेन्ट हरनानै बुंहरदो मारैबा मोजां जागोन भिडिअआ नाथाय आं दिनैसो फार्स्ट नोंथांनि सिगाङाव बुंखाबाय फार्स्ट थ' ओंखायनो आन्दायो आरोना फार्स्ट टाइम बेखौ भिडिअ बानायफेरियाव ओंखायनो खावलायो आरोना गाज्रि जादोंबा अननानै निमाहा होदो